नंगौ आं बे समाव दायो दं क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारि एबा गौरां सान्दामारिनि NLFBनि डिजिगनेटेड केम्पआव नोंथांमोना मिथिगौ जे बिथांमोना थांनाय 2 बोसोर सिगां एबा थांनाय गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय जांख्रिखांनो थाखाय एबा बर' हारिनि थाखाय आलादा मोनसे रायजो सोरजिनो बिथांमोना जोनोम मोनदोंमोन आरो बिथांमोननि बे जोनोम मोननाया फैयै फैयै 2थि बोसोराव आगान होसिगोन। फैगौ 12 अक्ट'बर खालारावहा बिथांमोननि एबा NLFB हानजानि 2थि जोनोम सान फालिनो साखाफारा जादों। बे समाव नोंथांमोना नुना मोनदों जे गोबां बोथोरा गाज्रिब्लाबो बिथांमोना साखाफारा खालामगासिनो दं, समायना महर होगासिनो दं। बिथांमोननि बे 2थि गायसनथाइ सान हाबाफारियावहा गोबां हाबाफारि लागोनखौ जों मिथिना मोनदों। दा बे हाबाफारियावहा बिथांमोना एबा बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय गोबां साखाफारा जादों। अखा बांखानि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना उनफायफिनना थायाखै। बे समाव जों बे हाबाफारिखौ लानानै एबा NLFBनि 2थि गायसनथाइ सान हाबाफारिखौ लानानै जों मिथिनो नाजागोन। दा गिबियावनो जों NLFB हानजानि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथांनिसिम जों मिथिनो नाजागोन बे समाव बिथांमोना बे हाबाफारिनि थाखाय मा हाबाफारि लादों एबा थांखि लादों। बे समावहा खुलुमबाय गिबियावनो बरन बुलबुनि जानानै। बे समाव नोंथांमोना फैयै फैयै NLFB हानजाया 2थि गायसनथाइ सान फैगासिनो दं। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोना माबोरै साखाफारा आरो मा फोरमायनो सानो? जोंहा फैबाय थानाय 12 अक्ट'बर खालारखालि NLFB आफादनि 2थि गायसनथाइ सान फालिनो जोङो साखाफारा जागासिनो दङ। दा बेखाय जोङो जोंनि पेन्डेल बानायनाय, स्टेज बानायनाय माने खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। नोंथांमोननि चेनेलनि गेजेराव आं बेखौ खावलायनो सानोदि बारग' NDFB साफ्रोम बारग' NDFB बिथांमोनजों लोगोसे सिगांनिफ्राय लानानै दिनैसिम बर'हा जा आफादफोर दङ बिथांमोनखौ जोंनि नैबे 2थि गायसन सान फालिनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो, लोगोसेयैनो जोंनि बड'लेण्ड हालामनि साफ्रोम रायजो राजाफोरखौ जाहाथे नुजाथिफैनानै जोंजों हेफाजाब आरो मदद होलाय लायो आरो जोंनि जि खुंफुंनो लानाय मेल, बे मेलखौ जाहाथे रंगिना संगिना आरो मेहेरगोनां खालामफैयो। लोगोसेयैनो जों जोंनि जानायनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों। जोङो एप्रक्सिमेटलि 5,000 बा 4,000 जननि जानायखौ जोङो थाम थिम खालामगासिनो दङ। दा आं खावलायनो सानो जे एक्स NDFB बिथांमोनजों लोगोसे बर'नि साफ्रोम आफादफोर आरो लोगोसे रायजो राजाफोरा फैनानै जाहाथे जों NLFB आफादजों मोखां नायलायलाय खनसे ओंखाम बोथिसे जालायलायो। बे नोंथांमोननि बे 2थि गायसनथाइ सान हाबाफारियाव मा हाबाफारि लागोन बेवहाय ओरैनो नोंथांमोन? जोंहा फुंबिलिनि समावहाय जोङो हाबाफारि हिसाबै लादों फिरफिला बेरायनाय हाबाफारि। बेनि उनावहाय दङ 2थियाव ड्रिल डेमनस्ट्रेसन आरो 3थियाव दङ जोंहा गेवलां मेल आरो बेनि 4थियाव दङ जोंहा हारिमु बिलिफां। बे समावहा NLFB हानजा हिसाबै 2 केम्प दङ, उदालगुरि जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला। बे समावहा नोंथांमोना खौसेथियैनो खालामगोन ना आलादा खालामनाय जागोन? जोंहा नंगौ जोंहा 2 केम्प दङ। उदालगुरियावहायबो जोङो केम्प दं हिसाबै जेनेबा फ्लाग कास्टिंखौ जोङो खालामनो सानदों बा खालामगोन आरो नैबे गायसन सान हिसाबै जोङो क'क्राझार केम्पआवहाय एसे गेदेरैनो थेलेबलेबब्लाबो खुंफुंनो सानदों आरोखि। बे समावहा गोबाङानो फोरमायो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गावस्रालायनाय एबा गुबुनफोरा नारसिननायनि बाथ्रा फोरमायबाय थादों। दा बे समाव बर' हारिखौ खौसे जानायनि थाखाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो? जों NLFB आफाद हिसाबै जों साफ्रोम रायजो राजा आरो जोंनि बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनो सानो जाहाथे एना एनि जायाबालासिनो गावजों गाव जेनेबा सेरखाय बेरखाय जालायलायाबालासिनो खौसे जानानै जोंनि हारिनि जौगानायनि थाखाय, जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय जाहाथे खामानि मावो। आं बेखौ NLFB आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबैबो खावलायो आरो जों NLFB आफाद हिसाबै बेखौ लुबैयो। बे समावहा बर' हारिनि थाखाय बिग्रायखांनो एबा जांख्रिखांनो थाखाय गायसनगिरि जों बिथांखौ जों मुं खारिनांगोन। गिबियावनो रन्जन दैमारि बिथां NDFBनि गायसनगिरि बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै जेलाव हाबफिन बिथांखौ अराय जिउ जोबजासिम जेलनि साजा फोरमायदों। दा बेखौ लानानै NLFB हानजानिफ्राय मा फोरमायनो सानो? गिबियाव जोङो बिथां सुप्रिम सेक्रिफाइस NDFBनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांखौ जोङो मान होयो आरो जों बिथांनि दाखालि मानगोनां हाइकर्टआ जा राय होबाय बेखौ जोङो खोनानानै इनायनो दुखु मोनदों आरो दुखु फोरमायदों। जाहाथे जों आसा खालामो जे बिथांनि बे जेलाव थानांनाय बे जेलाव थांनाया जाहाथे खोब सुंद' समनि गेजेरावनो जोबनानै जोंनि उदां अख्राङाव फैनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायो। आं बेखौ आसा खालामो। जोबथायावहा नोंथाङा रायजो राजाखौ नोंथांमोननि बे 2थि NLFB गायसनथाइ सान हाबाफारिखौ लानानै मा फोरमायनो सानो?
जोङो फोरमान मोनगोन 12 अक्ट'बरावहाय जोङो फोरमान मोनगोन आरो जोंहा आसाबो दङ आरो मिजिंबो दङ जोंनि 12 अक्ट'बरावहाय रायजोफोरा जोंनि मेलखौ जाफुंसार होफैनायानो जोंनि फोरमान जे रायजो राजाफोरा NLFB आफादखौ लानानै जे माबा मोनसे थांखि दङ बेखौ जोङो फोरमान मोनगोन 12 अक्ट'बरावहाय बे समाव मिथिना मोनबाय बिथां NLFB हानजानि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथांमोननि एबा NLFB हानजानि नैथि गायसनथाय सानखौ माबोरैहाय गाजा गोमजा फालिगोन बिथांमोना बे हाबाफारियावहा गोबां हाबाफारि लानाय जादों मुंख्लं बिथांमोननिबो मुङावहा बिथांमोना मुंख्लंखौ बावगोन बिनि उनावहा गेवलां मेल बिनि उनावहा जोबथायाव बिथांमोना हारिमु बिलिफां हाबाफारिबो लागोन होनना फोरमायदों बिथांमोना बे हाबाफारिखौ एबा नैथि गायसनथाय NLFBनि नैथि गायसनथाय हाबाफारिखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन होननानै बिथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायदों बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं राजिब बसुमतारी बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन